Hello friends, खुलुमबाय. Welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय. लोगोफोर आङो रुपहियाव थांदोंमोन, नै रुपहिनिफ्राय दासो मोनफैदों. जोंनि रुपहि दैमायाव शिवलिं ओंखारदों होननानै दावराव जादोंना लोगोफोर, नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों. बेखौनो आंबो एसे नायनो थांदोंमोन माबायदि मार होननानै. शिवलिंआ माने नोंनाया नंगौ, बुस्थुआ बेयो जिनिसा शिवलिंआनो नंगौ, नाथाय बियो आंनि बायदिबा बेयो गाव हारसिङै सोरजिनाय शिवलिं नङा। बियो हयतोबा अबेबा मन्दिरनिफ्राय थाफैनाय बा फुराना जानायखाय बा अबेबा मन्दिरनिफ्राय दोनहैथ'नाय बेबायदि आं मोनदों आरो। दा मिथिला, आं साननाय बायदि नङाबो जानो हागौ, जोंथ' बुंनो हालाना, मानसिसो। माने बुस्थुआथ' बानायनायानो सिमेन्टनि बानायनायानो, शिवलिं बानायनायसो। बेनिफ्राय गोबां मानसिफोरा बेखौ गाव हारसिं सोमजिनाय सानदों आरो सोरबा बिदिनो। जिनिसाथ' बेयो सिमेन्टनि बानायनाय नालाय गिलिराथ' जाखागोन, माने बोखांनो हायाखै जाहैबाय। बिराद गोबावजोंसो बोखांनो हादों। 16 जन 20 जन लोगो नांबाबो बे अन्थाइखौ बोखांनो हायाखैनो। बिराद मानसिमोन जाहैबाय फुङाव, ओरैबायदि मानसिमोननो, फुजा बायदिमोननो मानसियानो। आं थांबा बोखांखांबायमोन, बोखांनानै बे रुपहिनि बाथौआव दोनफैबायमोन आरो। दा मिथिला, माने नुजेननायाबो जाय मानसिया नुजेनदोंमोन बेयो जों गामिनिनो, जोंहानिनो दादि जायो। बे दादिया अमा दानो आरो बे सकआवनो। बेनिफ्राय बेलासियाव गरम मोननायखाय दुगैनो होनना थांदोंमोन जाहैबाय बियो। ओमफ्राय दुगैनो होनना थांनायाव बियो बे जिनिसखौ नुबाय। नुनानै फैनानै लोगोफोरनो खिथाफैबाय। लोगोफोरखौ लोगो लानानै बियो थांदों जाहैबाय बोखांनो होननानै, ओमफ्राय हायासै। ओमफ्राय नै दिनै नेक्स्ट दे, ओमफ्राय बयबो मिथिबाय, मिथिनानै बयबो बोखांनो जुजिहैबाय, नाथाय हायाखै आरो। नायखांहैनायाव बुंदोंनो कि सानथाम फुजा होनांगौ मानांगौ बेबायदि आरो। दा मिथिला बेसेबां सैथो। आंनिबाथ' बियो हारसिं सोरजिनाय बायदि आं मोनाखै। आरो खिजानि बिदिबो जानो हागौ कि सोरबा गोबां बिदि एस्ट्रलजारफोरा गोबां उपाय होयोना, सोरनोबा जि अबावबा माबा मोनसे बिदि दानहै माबाहै बिदि होयोना। खिजानि सोरबाफोर बिदिसो आमुक दैमायाव बिदि दोनहै होननानै होफैनायसो जाखो ना माखो मिथिला आरो। खिन्थु जिनिसा बानायनायसो नंगौ शिवलिंआनो, खिन्थु गाव हारसिं सोरजिनाय ना अबेबा मन्दिरनिफ्रायसो थाफैमारनाय मिथिला आरो। होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, होमबानो मिथिगोन जिनिसा मा। Iya habnani sih oंखारदो malah nggak oंखाराखैमोन. Doni nang unoy doni. Losur subra kai larsil itu. Thang deh baba sebulan hat. Hey junta kara se tapi. Ya habnani sih. Channel sih. Hei jangan deh. Sabar deh. Jirat itu deh apa sih? Deh. Bibian. Kamu tak benda. Dwima Serao बनिखालि सिगाङाव आं बुंखादों नैजो आं फैगोन बेयाव शिव जानानै लंग होननानै आं फोरमायदों
होनानै गंगायाव आं बिदि गोजावदोंमोन जेरैनो बुंदों फिसाया दैयाव गोजाव दै बाना बायदि बुंहाबलांदोंमोन दिनै हयथ' दाबो नोंसोरो बै दैमायाव आरोबाव नोंसोर दिनै हयथ' सानथाम जाखोबाव मैलोखौ नोंसोर मोनबोआखै आरो दंबाय जोंहा दै सिङाव दंबायो मनिसफोर आं जोबोद मेंबाय नोंसोर मानो बेहायनो खांखो लांदों नोंसोरनि मोसौआ गोजोनै फुटबलमोन बेयाव बारु बान्दानो मानो फैखो नोंसोरो दहायथ' बिराद मानसिमोन दुर्गा फुजाबा हाया जान्दा थुनाया बेयाव रावबो माबानो मोना दां मोना दा नायनाय र' नै लोगोफोर इयाव दहाय रुपहि दैमायाव शिबलिं मोनदों जोंहा ओइ दालिसोमोन इयावनोमोन ओइ गोथिया नङा इयावनोमोननो ओमफ्राय माथो इनो बिहु फालिबो दंलायो ओइ नाया फाननायनि सोरनिबा सेन्देल थालांलाजोब्बाय आङो रुपहि दैमायाव दंफैयो लोगोफोर शिबलिं मोनदोंमोननो दहाय नै इयावनोमोन दालि दहाय बिराद मानसिमोन जाहैदों थाब बुखुनो हायाखै 16 जन 20 जन गाहाम मानसिबाबो बुखुनो हायाखैमोननो दा बुखुनानै बे रुपहिनिनो रुपहिनिनो बाथौ मन्दिराव दोनहैबाय दा शिबलिंखौ बैयाव दोनहैबाय ओमफ्राय मोनग्रायाबो जों गामिनि मोनग्रा माने नुग्राया जों गामिनि दादि जायो जोंहानिनो इसोर नुग्रोदोंमोन जाहैबाय दा बिसानावसो दोनहैसिगोन नामा होननाय खोनादों आङो दा नायनोसै दा नै बेयावनो दोनथ'फैबाय बिराद मानसि खुलुमफैगासिनो दङ दहाय बिराद मानसिमोन जाहैदों फुजा बायदि इयाव दोनफैबाय गिलिरथार नामा हो ओंखायनोथ' थिखांनो हायाखै आरो गिलिरखायनोथ' ओमफ्राय इयावनो दोनसिगोन नामा रुपहि दैमायाव मोननाय शिबलिं मबाइल गिदिराव नाय